खुलुमबाय। बे समाव नैबे प्रेस मिटआव आंजों दंफायो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव बोसोनगिरि मुस्रि मानिक बसुमतारी आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि मुस्रि सुबुंसा मुसाहारि बिथां आरो लोगोसे मानिजाथाव खौरांगिरि नोंथांमोन। जोबोद गोजोननाय मोनदों दिनै नोंथांमोनखौ बेवहाय लोगो मोनदों आरो बे साना जोंनि मोनसे गोनांथार सान आरो बेनो जाहैबाय 18 मे आरो बे 18 मेयावनो जोंनि बर' थुनलाइ आफादा 1963 मायथाइयाव आसामनि एबा आसाम सरकारनिफ्राय जोङो माने बर' बिजोंजों फोरोंनो हानायनि बे गनायथिखौ जों मोनदोंमोन। दिनै बे रावा गोबां जौगाबाय। जों बयबो मिथिगौ जे बेयो थाखो 1निफ्राय थाखो 12सिम जों दिनै फोरोंनो हायो, बेखौ जोङो दिनै सोलोंथाइ लानो हादों। आरो गंब्रै इउनिभारसिटियाव दिनै बियो मोनसे बिफान हिसाबै गनायजादों। दिल्लीयावबो दिनै दिल्ली इउनिभारसिटियाव बियो मोनसे आयदा महरै फोरोंजानो थांगासिनो दङ, बिनि खामानिया जाबाय थादों। दिनै बर' रावा भारत संबिजिरजों गनायजानाय मोनसे राव आरो बेजों लोगोसेनो भारत संबिजिरजों गनायजानाय मोनसे राव हिसाबै बे बर' रावाबो दिनै भारतनिनो मोनसे राव। दिनै जोंहा साहित्य एकादेमि गोबां बान्था मोननो हाबाय आरो बेखौ जों मोननो हादों जोंनि राव थुनलाइ जोंनि हारिमु जोंनि सिनायथिखौ लानानै आरो बेखायनो जों गोग्गानाय मोनो। दा बाथ्राया फैदों मा, दिनैनि दिनाव आसाम सरकारा जोङो बिथांमोनखौ सोंखारिनो लुबैयाखै, जों सोंखारियाखै, नाथाय बिथांमोनखौ जों गोसोखांहोनांगोन जे बिथांमोननि मावनाय दांनाया दिनै बर' रावखौ बर' बिजोंखौ मा खालामनो नागिरदों बेखौ जों बिथांमोननो मिथिहोनांगोन आरो जों बिथांमोननाव जोङो सोंनांगोन। बिथांमोना दाख्लै बावै मोनसे आसामनि मानिजाथाव माने रायजो बेंगिरि बिथांनि गेजेरजों मोनसे अर्डार बिथांमोना इसु खालामदों आरो बे अर्डारनि गेजेरजों बिथांमोना बुंनो नागिरदों जे बर' रावा बर' बिजोङा माने बिटिआरावल' थागोन। अब्ला जोंनाव सोंनाय फैदों दायो जे बर' राव बिजोङा जुदि बिटिआरावल' थायोब्ला बर'फ्राथ' बिटिआरावल' गैया, जोंहाथ' लाख लाख बर' फिसाफ्रा दिनै बिटिआरनि बाहेरायावबो सोलोंथाइ लागासिनो दङ, बिटिआरनि बाहेरायावबो दिनै जोंहा बर' राव बुंग्रा दङ, बिसोरनि अबस्थाया मा जागोन? हाजार हाजार दिनै जोंनि बर' फरायसाफ्रा सोलोंथाइ लागासिनो दङ, बिसोरनि अबस्थाया मा जागोन? आरो बेखौ नुनानैनो जों दिनै गिनाय मोनदों जे आसाम सरकारनि जि पलिसि, बे लेंगुवेज पलिसिया जोंनि थाखाय गिनो गोनां आरो बिथांमोना बेखौ जोंनाव सोङालासिनो हारसिं लादों, बेखौ जों दिनै बुंनो लुबैदों। दिनै बिथांमोना माखासे अर्डार बिथांमोना इसु खालामदों, जाय अर्डारनि गेजेरजों जों बेखौ दिनै गिनाय मोनदों, बिसोर मा खालामनो नागिरदों। बिथांमोना मा खालामनो नागिरदों जोङो गिनाय मोनदों सरकारनि खामानिखौ। बेवहाय मोनसे लिरनाय दङ, बेयाव मोनसे लिरदों बिथांमोना, सोर लिरदों सोरनि अर्डाराव फैदों आं बेखौ बुङा, बे समाव बिथांमोना नुबानो मिथिखागोन। The proficiency will be ascertained throughout Assam for Assamese language, however in BTR and Bodo dominated area, faculty may be chosen by the individual college if the proficiency is confirmed for Bodo language instead of Assamese, as the same is also an associate language of the state. For Barak Valley, the proficiency will be tested in Bengali language, also as Bengali is the predominant language in the Barak Valley. Last मोनसे सेन्टेन्स बिथांमोना बाहायबावदों खोब interestingly, however Assamese will be tested throughout the state. माने बिथांमोना बुंनो नागिरदों जे बिटिआराव बर' बाहायजागोन, बराक भेलियाव बेंगलि बाहायजागोन, नाथाय आरो लास्टआव बुंबावदों नङा, नाथाय गासैयावबो एसामिसानो बाहायजागोन। दाख्लै बावै जि गाव पन्सायतनि बिसायख'थि जालांबाय, बेनि गासैबो डकुमेन्टसफ्रा, प्रिजाइडिं अफिसार्स डायरि इनक्लुडिं, बेखौ बिथांमोना मा खालामदों? असमिया रावजों साफायजोबदों, जायनि थाखाय जोंनि बर' बिजोंजों फरायनाय गथ'फ्रा बिराद जारलायाव गोलैदों। इंराजि बिजोंजों फरायनानै जायफ्रानोखि साख्रि मावदों, बिराद जारलायाव गोलैदों आरो बिथांमोनखौ मिनिदों जे नोङो आसामाव असमिया रोङाब्लालाय मा खामानि मावनो। बे जोंनि थाखाय जोबोद साननो गोनां। दिनैनि दिनाव जुदि जोङो रायजोपालनि अर्डारखौ लानानै जुदि बिटिआरआवबो जुदि जों बुङोबा जे बिटिआरनि गासैबो अर्डारफ्रा बर'आव खारनांगौ, बर'जों जानांगौ, होनब्ला गाबोननो जोंनि गेजेराव मोनसे केअसनि मोनसे थासारि फैगोन। जों बेखौ लुबैयाखै। जों लुबैदों आगोलाव जेरैमोन बिदिनो थाफिनथों। जोङो असमियाबो सोलोंगोन, जों बर'आ बर' सोलोंगोन। बिटिआरआवल' माने बर'आ मोनथारनांगौ होननाय बाथ्रा गैया, बिटिआरनि बाहेरायाव माने असमियाल' मोननांगौ होननाय बाथ्रा गैया। आगोलनि जे मोनसे मोजां थासारि, बेखौ लाबोफिन सरकारा। आरो माबा मोनसे इसेबां गिदिर डिसिसन लानायनि सिगाङाव मानो हारसिङै खामानि मावदों? मानो साननानै मावदों? दिनै जोङो बेखायनो बेखौ भेहेमेन्टलि अप'ज खालामदों। आसामनि रायजो बेंगिरिया जि मोनसे अर्डार इसु खालामदों, बेखौ बर' थुनलाइ आफादा जोङो भेहेमेन्टलि जों बेखौ अप'ज खालामदों आरो बेखौ उथायनांगौ होननानै बर' थुनलाइ आफादा दिनै जों दाबि खालामदों। दिनैनि बे गोथार सानाव, बे 18 मे सानाव, बे सानखौ फालिनायजों लोगोसे जाहाथे सरकारा सांग्रां जायो। आरो मोनसे खोथाखौ जों दिनै बुंगोन, बर' थुनलाइ आफादा दिनैनि बे गोथार सानाव, बे 18 मे सानाव, बे सानखौ फालिनायजों लोगोसे जाहाथे सरकारा सांग्रां जायो। आरो मोनसे खोथाखौ जों दिनै बुंगोन, बर' थुनलाइ आफादा जोङो कमप्रमाइस खालामा। जोङो नायथ'दोंमोन गेजेराव, जिहेथु पाकिस्तानजों आरो भारतजों जि मोनसे थासारि फैदों, बेखायनो जों सिरि थादों। नाथाय जोङो दिनै सरकारनो बे बाथ्राखौ गोसोखांहोबाय, जों दिनै मिथिहोबाय जे सरकारनि, आसाम सरकारनि बे एक पक्ष जि मोनसे डिसिसन, बे डिसिसना मोजां जायाखै, बिथांमोना बेखौ उथायनांगौ। नोंथांमोना मोननैसो बाथ्राखौ आरो मिथिबावगोन जे ब्रै लेंगुवेज फर्मुलानि बाथ्रा बिथांमोना बुंदों, बेखौबो जों मानिया। जुडिसियेल सार्भिसाव इन्टारभिउ लायो, बेवहाय मा खालामो जे बेयो बर' होननानै मिथिनाय लोगो लोगो बेखौ असमिया लिरनो होयो। असमिया लिरनो हायाबाथाय बे केन्सेल जाबाय। इंलिस मिडियाम गथ', बर' मिडियामनि गथ'आ बोरैहाय लिरनो हागोन असमियाखौ? बे जोबोद मोनसे जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा। बेखायनो दिनै स्पस्त बाथ्रा, सरकारा बे बेलायाव सानफिननांगौ। सरकारनि जि खामानि दामानि गासैबो हारिखौ लानानै मावनांगौ। सरकारा गावनि जि राजधर्म बेखौ फालन खालामाखै। जों नुनायाव बिथांमोना सोरबा जातियताबादि हानजानि एजेन्टखौसो बिथांमोना मावनो थाखाय आवगायबोदों। बे दुखु गोनां खोथा। बेखौ बर' थुनलाइ आफादल' नङा, जों गासैबो बेखौ बुंनांगौ। आसाम सरकारनि बे जि मोनसे पलिसि, बे पलिसिया जोबोद दुखु गोनां बाथ्रा। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना नाय जे बर' बिजोंनि जेब्लानाखि फरायसालिखौ जोङो बुङो जे प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बिटिआरनि एकर्डनि गेजेरजों, बिटिआरनि सिङावथ' ओरैबायदि जाहैबाय जे बर'जों लोगोसे एसामिसाबो थांफागोन। आसाम सरकारा बिनाय मथे जि मोनसे बाजेट इमप्लिकेसन, बेखौबो होबाय जोङो। जेब्लानाखि बाजेट इमप्लिकेसनखौ नुबाय जे मर देन 200 क्र'र, आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया बागदावखांबाय, इसे बुरजा फैसा बोरै होनो। वेरेस बे मेटारखौ इडुकेसन मिनिस्टारा जों मिथिनायाव सिएमनो खोन्थायाखै। दाथ' बाजेटआबो जोबलांबाय, आसाम एसेमब्लियाव बाजेटआ जलांबाय, बिटिसिएलआवबो बाजेटआ जलांबाय। ओजों मानसिफ्रा आसा खालामनानै दङ जे फरायसालिखौ लागोन होननानै, खिन्थु आसाम सरकारनि जि मटिभ, बे मटिभा 6.3खौ मावनायाव गैया, जों बेखौ नुनो मोनदों। बेखायनो खावलायगोन बे बेलायाव जे बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों दिनै स्पस्त भाबै सरकारखौ बुंदों जे बिथांमोननि जि माखासे निथि, बिथांमोना जि पलिसि लादों, बे पलिसिखौ बिथांमोना उइद्र' खालामनांगौ, नङाबा जोंनि गेजेराव गोरोन्थि साननाय फैगोन। बिटिआरनि बाहेराव माने बर'आ गैया होननाय बायदि बिथांमोना खालामनो नागिरदों, माने बर'फ्रा बिटिसिनि सिङावल' दङ, बिटिआरनि सिङावल' दङ, बर'फ्रा बिनि बाहेरायाव गैया। बे जोबोद दुखु गोनां। बयनिसिमबो साबायखर बावदों। आरो दिनैनि बे गोथार 18 मे, बे 18 मेनि नोंथांमोन बयनोबो साबायखर बावहरनानै जोंनि बे प्रेस मिटखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।